खौसेथि बर' सुबुं आफादनि 13थि गायसननाय सान इउबिपिअनि बा खौसेथि बर' सुबुं आफादनि मिथिं बा गायसननाय सान होननानै आं थांखिनानै फैयाखै। आंखौ बाहाय खौसेथि बर' सुबुं आफाद जुथायै BKWAC नैबे थांनाय बोसोरनि रिजाल्ट मेट्रिकआव बर' बिजोंजों फरायनानै बांसिन नाम्बार मोननाय आरो बर' बिजों फरायाबाबो गुबुन बिजों फरायनानै बांसिन नाम्बार मोननाय आरो थांनाय हायार सेकेन्डारि जोबथा आनजादाव बांसिन नाम्बार मोननाय जिसा गासै 36 फरायसाफोरनो जे मान बावनो हाबाफारि लादों। बेनि आङो जुनिया आलासि हिसाबै बेहाय आंखौ लेंहरनायखाय आं नुजाफैदों। बेयाव थाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। आंखौ फरायसाफोरजों बेबायदि सावरायनो बा बाथ्रा बुंथिनो खाबु होनायनि थाखाय आङो BKWAC आरो इउबिपिअ बे मोननै हान्जानो आंनि गोसो गोरबोनि साबायखर आरो मानिनाय जासिबाय आरो फरायसाफोरनोबो आंनि गोजोननाय आरो मोजां मोननायखौ आं फोरमायबाय। आं बाख्नायदों जे गावबागाव नाजानायनि गेजेरजों फरायसाया फरायसानि जे रेसपनसिबिलिटि दङ, सेन्स रेसपनसिबिलिटि दङ, बेखौ बुजिनानै बिसोर फरायदों आरो गोबांनि गेजेराव बांसिन नाम्बार बिसोरो मोनदों। थारमाने बिसोर गावसिनि फरायनांगौ बिथिङाव थिखोना गोनाङै दायथ'खौ बिबानखौ बुजिनानै खामानि मावदों। आं बेबायदिनो बर' हारिफोरखौ गावबागाव फरायनाय बिथिङाव जिखुनु आयदायाव थाया मानो गावबागाव दायथ'खौ बुजिनानै गोथारै खामानि मावनोखौ आं खावलायो आरो दाबो खावलायगोन। मेलनि गेजेरजोंबो आं खावलायगोन। जिहेथु सार जोङो दा आथिखालाव नुबोबाय थादों जे सोलोंथाइ बिथिङाव गोबां बिजाबनि जेंना, फोरोंगिरिनि जेंना जाबाय थायो। बेनि बागै मा बुंगोन सार? जेंनायाथ' बर' थुनलाइ आफादा जेब्लानिफ्राय गावनि आफादखौ दादों, बर' बिजों फोरोंहोनायनि, बर' राव रायलायनायनि, बर'नि हारिमु, बर' थुनलाइ जेबो बिथिङाव जौगानायनि खामानि मावनांगौआवनो जेंना नुजाबोबाय थादों। दा 1963 मायथाइयाव बर' बिजोंखौ थिसननाय जादोंमोन गुदि फरायसालिनिफ्राय आरो दिनै बियो मोनसे मास्टार डिग्रि फरजायसिम सफैनानै दिनै इउनिभारसिटिफ्राव मास्टार डिग्रियाव जोंहा गोबां फोरोंगिरिबो मोनबाय, फरायसाफोरबो दंसै। बिजोङा जोंना दा थाखो 12सिम थांबाय गुदिनिफ्राय। बर' बिजाबनि जेंनाया दा दावगाहांफुनाय हिसाबै जेंनाया दङ आरो सरखारा जाहैबाय मालायनि, जोंनि आखायाव गैया। गोबां बिजाबा बोथोराव बोथोर मोननांगौ होननानै जोङो सरखारखौ खावलायबोबाय थादों, नारसिनबोबाय थादों। नाथाय जेरैबायदि जोङो लुबैयो बेबायदि जोङो मोनाखै। देग्लायबो बर' बिजोंनि बिजाबफ्रा उनफ्राव ओंखारदों। दाबो जानो हागौ बहाबा खना खनला सौहैजोबाखै। गोबां मा होननांगौ बेखौ टेकनिकेल उसुबिदा थाबाय। सिगाङावनो आं बुंबोबायबो थायो जे बर' बिजाबखौ दानस्लायनो हरो असमिया इंराजि बिजोङाव जाखांनायनि गावसिना बिजाब महरै ओंखारखांनायनि उनावसो जोंनो दानस्लायनो हरो। जोंनि रोंगौसाफ्रा दानस्लायनानै हरगौमानि मास मोनसे थांखायो आरो बेखौ साफायनायाव हरो प्रिन्टिंआवबो सम लाबाय। बेनि उनाव अफिसियेलि बेखौ जिल्लाफ्राव बिफाना राननानै होयो, बहायबो जोंहा गोबाव सम लाबाय। आरो जेराव जेरै गलाघाटफोर, मरिगावफोर बा हजों धेमाजिफोर, सनितपुर, बिस्वनाथ बेफोरबायदि जायगायाव बर' बिजोंनि बिजाबफोरनि अनजिमाया खम नांगौखाय, बर' बिजों फरायसाफ्रा गैयैखाय बेवहाय जे बिजाब दैथायनानै हैग्रा साप्लायारफोर बिसोरबो हैनायाव एसे बेले बेजे खालामो, लांनानै हैनो बायो। लाब लकसाननि खोथा थाहैबाय बिसोरहा। बे बिथिङाव जोंहा बिजाब फरायसाफोरनि आखायाव सहैनाया गावसिनि बा असमिया इंराजिनि माने रुजुथायाव उनावनो सहैखायो।
बे मोनसे जोंनि जेंना फारसेथिंजाय जोंनाबो दासो जौगाहांनाय हिसाबै जोंनि रोंगौसाफ्राबो नांगौबायदि समाव बिजाबफोरखौ दानस्लायजोबनो हाया आरो समबो खम होनाय हिसाबै बेफोरनि सोदोबफोरनि बेले बेजेयाबो गोरोबलायै थाखायो बे जानानै दं आरो बर' बिजोंनि जेंनाया बिजाबल' नंबावा गोबां जायगायाव दा बर' फरायसालिफोराव फोरोंगिरि गैया गोबां सरखारि नङै फरायसालिफोरखौ सरखारि खालामा बेफोरबायदिया सोलिबोगासिनो दं फारसे आरो सरखारि फरायसालियावबो फोरोंगिरि गैया थोजासे आरो सरखारि नङै फरायसालिफोरनि जेंनाखौथ' बुंथ'नो हाया खिन्थु BKWSCखौ आङो बाख्नायगोन जे सरखारि नङै फरायसालिनि फोरोंगिरिफोरनो एसे रां एसे अनसुंथाइ होबोगासिनो दङ बिथांमोना फोरोंगिरि बेथननि नङा एसे टिउटरफोरबायदि एसे होनानैबाबो दोनदों जोंनि BTC हालामाव बेबायदि दासिमबो होथ'वाखै होयिखौ आं खावलायबोदों जे जोंनि BTC हालामनि भेन्सार थारमाने सरखारि जायै फरायसालिफ्राव जेराव सरखारियावबो फोरोंगिरि थिसनथ'नानैबाबो बे रोखोमनि रां फोरोंगिरिफोरनो रां अनसुंथाइ होनो हानाया मोजां जोंनि बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनांगौनि थागिदायाव जाहोना मोनथाम मोनब्रै थाबाय जे बबेबा स्कुलाव फरायसालियाव फोरोंगिरि गैया बेनि थाखाय फरायसाया खम आरो बबेबा जायगायाव बिजाबफ्रा सहैदावा बेनि थाखायबो फरायसाफ्रा खम आरो सरखारनि बिथिंनिफ्राय फरायसाफ्रा नोंसिना खम जाबाय बोरै सरखारि खालामनो बा फरायसालियाव नोंसिना फरायसाफ्रा बर' फरायनायनि अनजिमाया बाङाय जालांबाय खम जालांगासिनो दं बोरै माने टिचार स्टुडेन्ट रेसिय' मथे गोरोबला फोरोंगिरि हरजाला बेबायदि गोबां जेंनाया जोंनाव जाबाय थायोखायनो आं बुंनोसो लुबैलायलांबाय जे जोंनि बर' मानसिफ्रा बर' बिजोङाव हगारनायनि फारसे एसे गोसो बायनाय बायदिसो नुदों आरो दा बे बिथिङाव माबायदि सांग्रां जानांगौ होननानै नोंथाङा आं बेखौनो दहाय बुंखादों जे जोंहा बर' हिसाबै थांनानै थानायनिबो जोंहा बिबान दंलायोबा सेन्स रेसपन्सिबिलिटिया बयहाबो दंलायोबा बिबानखौ रुजुनलायोबा बेफोरबायदि खस्थ'खौबो जों सैज्य खालामनांगोन बर' थुनलाइ आफादा नाजाबोबाय थादों बिजाबखौ समाव मोनहोनो फोरोंगिरि नांगौ सरखारि नङै फरायसालिफ्राव फोरोंगिरि थिसननांगौ बेखौ जों बर' थुनलाइ आफादल' नङा बर' फरायसा आफाद गोबां बर' आफादफ्रानो BTCखौबो आं खोनादों आरो BKWSCनि सरखारखौबो खोनादों जे सरखारि जाय फरायसालिफ्राव माने सरखारि फोरोंगिरि हरनांगौ बा सरखारिकरन खालामनांगौ फोरोंगिरि होनांगौ दा हायार सेकेन्डारियाव बर' थांबाय थाखो 1 थाखो 10 थाखो 11आव बाहाय फोरोंगिरि दासिमबो सासेबो हराखै बर'आव दा बाहाय हरनांगौ जोङो दाखालिसो चिफ मिनिस्टारजों सावरायबावदों दा बेबायदि जादों ओमफ्राय जोंबो न'खर मोनसेयावनो जेंना थाखायोबा जोंबो जोंनि हारिखौ फोथांनानै लाखिनांगौआव बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनांगौआव एसे खस्थ'खौ मोनगोन खस्थ' खालामलायदो बेखौ खावलायाबा जेबो लामाखौनो आं नुहुराखै होननानैसो आं बुंनो लुबैयो आरो गोनां समाव जोङो गोग्गोम मोनसे बे बिथिङाव जावरिखांनाय गावजों गावनि गेजेराव जावरिखांनाय आरो गावजों गावनि गेजेराव जोङो माने नारसिनलायनाय आरो सरखारनावबो जोङो नारसिनलायनायनि हाबाफारिखौ लानो गोनांथि दं होननानै आङो बे समाव सानो नोंथांमोना गिबि मन्थ्रिखौ लोगो हमदोंमोन बे बिथिं जेंनाफोरखौ बिथाङाथ' होनदों नायनांगौ नायगोन बेनिफ्राय नैबे थाखो 11 आरो थाखो 12निखौ खेबसेनो एफा बुरजा साबजेक्ट टिचार होनांगौआ जोंनि थाखाय जेंनायाव गोलैगोन फाइनान्सियेल बार्डेन बेखौ लासै नायलांसै बे खोथाखौ जोंनि सिगाङाव बुंदों